गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर काफि दिन माने बिराद गोबावसो जाबायमोन आरोना सानबासो जाबायमोन भिडिअ आपल'ड खालाया लोगोफोर दिनै भिडिअ लाफैनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोननै आपडेट लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर आं गिबियावनो बुंनो सानोखि जोंनि बर' हारिनि गेजेराव बावखुंग्रि हाजो बिराद माने सिगांनिफ्राय नायनो होननानै मानसिफोरा बिराद मिजिंथिना दंमोन नङा होमबा लोगोसे दाथ' बावखुंग्रि नायनो थांनायावनो मा जाथाय जाखो बा मा जाब्रबथाय जाखो हरखाबै आं फंनैसो बिबुंथि माने होगोन आरो जेनेबा फंनैसो बाथ्रा सेयार खालामो लोगोफोर भिडिअखौ ससे नायलांग्रोबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो निश्चय नोंथांमोना नायनानै एसे दुखु मोनबाय जानांगौ लोगोसे गोसोआव एसे डाउट बा एसे गिनाय फैबाय जानांगौ लोगोसे मा मानसिमोन मिथिनो लुबैदों नङासै होनबा लोगोफोर बेखौ माने बर'खौनो बुंदो आरोना जेनेबा बर'खौनो होनना बुंदो लोगोसेयै डिटेललि थासारिया बबेनिमोन गामिनि बबेनिखौ माने मिथिनाय जायाखै लोगोसे लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानोखि जोंनि बर' समाजाव गासै माने बावखुंग्रि हाजोखौनो जेनेबा सबबो नायनो होननानै बोसोरसे बा बोसोरनि सिगाङावनो गासैबो माने गाननाय जोमनाय ड्रेस बा एसे माने माबानाय गावनि थासारिखौ मोजां एसे एक्टिभ लानानै होनानै गोसो गोथारै गासिबो नायनो थाङो होनबा नङासै होनबा लोगोफोर बेयावनो माने जाब्रबथायखौ जागोन होनना सोर मिथिगौ नङा होनबा लोगोफोर दा बायचान्सनि थाखाय जेनेबा बेफोरखौथ' जोङो जागोन होननानै रावबो मिथिस' हाया बा जागोन आं बैयाव थांना मा जाहैगोन नोंबा बैयाव थांना मा जाहैगोन बेखौथ' रावबो जों मिथिया नालाय लोगोफोर बेखौनो माने बुङो माने अकस्मात जाब्रबथाय आरोना लोगोफोर दा मा खालामनो इसोरनि माया जेनेबा बिथाङा गोरलै लानानै जेनेबा बावखुंग्रि हाजोआथ' बिराद गोजौ नालाय बेयाव गाखोलांनाय फोरनियाव माने अकस्मात माने बिहुस जादों आरोना मानसिबा इमान बायदि ओरैबायदि अफार मानसि माने बादायलायनाय आरो माने गाखोनाय ओंखारनाय बादायलायनाय ओरैबायदि स्पिड आरोना बेफोरावनो माने बे सासे आइजोआ माने अकस्मात बिहुस जादों आरो लोगोसेयै बिनि गेजेराव ना डाक्टार दं ना अजा दं मा दं माने जेबो माने गैया आरोना लोगोसे दै दासोमनायखौ जों नुनो मोनदों बिराद दुखुनि बाथ्रा लोगोफोर दा मा जाना दं बेखौ जों जेबो दा मिथिनो थाङाखै आं आरो मोनसेबाव आपडेट खालामबाव आरो मोनसे आपडेटानो जाबाय ना लोगोफोर बिसोरो माने बावखुंग्रि हाजोआवनो थांदोंमोन होननानै बुंदों लोगोसे माने अकस्मात लामायाव माने एक्सिडेन्ट जादों आरोना बेखौ आं ससे क्लिप देखायनांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो निस्सय गिख्रंथाव जाथाय आरोना लोगोफोर अकस्मात मा जागोन मा फागोन अकस्मात सोरनि खाफालाव मा लिरनाय दं नै दा थांनानै मा जागोन जों इयुननि थाखाय मा जागोन बेफोरखौ जों माने मिथिजोबखानायमोनब्ला जों बेफोर खामानियाव जों थाङामोनबो जेनेबा नायनोबो थाङामोन बा बायचान्स माने जों मिथिखायोब्ला माने बेरायनायखौनो जों दोनथ'नाय जागौमोन आरो जिमान इम्परटेन्टबाबो माने जोङो माने इयाव थांनानै जोङो बिदि जायगा होनना मिथिखानायमोनब्ला जों माने बेफोरबायदिखौ जों माने होबथानानै लाखिनो हायोमोन आरो दा अकस्मातै बिदि जानायखौ सोर मा मिथिनो नङाबा लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानोखि जों गासिबो सिगांनिफ्राय माने ओरैबायदि माने जों हास्थायना थानानै मिजिंथिनानै माने गोबावनिफ्राय माने मिजिंथिनानै लाखिबाय थायोब्ला माने माबा नङा मोनसे खैफोद नुजानो नागिरो बा माबा मोनसे नङा मोनसे माने खैफोद नुजानायनि गेजेरावनो माने फेलें जानो नागिरो माने साननायफोरा माने डिटेललि जाजोबनो नागिरो आरो गोसोआव साननायफोरखौ माने हमना ला नेक्स्ट बोसोराव आङो बावखुंग्रियाव थांगोन बा नेक्स्ट बोसोराव आमुं थामुं जायगायाव थांगोन ओरैथोरै भिडिअ बानायहैगोन बा ओरैथोरै आं खालामना फैगोन ओरैथोरै जानानै फैगोन बेफोरबायदि माने एकदम माने रियेलिटि माने फुंनि मोनानि भाबिबाय थानाय हास्थायबाय थानायानो मोनसे माने गिदिर खैफोद लाबोनायसो जायो बेफोरखौ माने नोङो बाद दोन ज्राब दोन थांगोन नालाय थांगोन सम बायदिया मोनफैबा थांगोन सम बायदि मोनफैबा जों नायहैगोन सबबो नायनो लुगैयो नङा होमबा लोगोफोर नै दा जोंबो थांगौमोन दा जोंनि खाथि जायाना जोंना बिराद गोजान जायो बेखायनो माने जोंबो थांनो हास'वाखै आरो अकस्मातै दा बिदि जानायखौ सोर मा खालामनो नङा होमबा लोगोफोर बे माने इसोरनि माया आरो लोगोसे थांब्लाबो मोजाङै थांनांगौ मोजाङै थाङै फैयै हुसियार थांनांगौ मोजाङै फैनांगौ आरो लोगोफोर इमान गिदिर हाजोआव मोदाय दावदाय थानाय जायगायाव बेफोरनो अकस्मात थाङोब्लानो बेफोरबायदि जायोब्ला माने लाबनोबो खस्थ' जायो बा अजा डाक्टरनिबो जेनेबा खाथियाव गैया नालाय बेफोरनि थाखाय माने जों माने बिराद गिख्रंथाव जायो आरो आं बेखौनो बुंनो सानोखि लोगोफोर दिनैनि आंनि माने सुंद' बिबुंथिया एसेनोसै आरो लोगोफोर मोननै टपिक एसेनोसै आंनि बुंनायाव सोरदोंबा गोरोबहैदोंब्ला मिलायहैदोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय निजिनि बर' हारिनि फिसा होननानै लोगोसेयै आं दिनैनि टपिकखौ एसेयावनो फोजोबनाय जाथों लोगोफोर सोरबा गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो लोगोसे लाइक खालामना हो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव लिरना खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आंबो बे भिडिअआ बा भिडिअखौ आं मोननानै जेनेबा आं आपल'डखौ जास्ट माने आपल'ड खालामना होबाय लोगोफोर बबे गामिनि बबे माने मुंथुं माने जे मिथिनाय जायाखै ना लोगोफोर बेनि थाखाय माने भिडिअ बानायनायनि सायाव मानसि सोरबाबो दुखु मोननानै दङब्ला माने दुखु मोननो नाङा बेनि थाखाय माने फंसे बाथ्राखौ आं इयावनो सेयार खालामना होबाय लोगोफोर दिनै आङो बिबुंथिखौ एसेनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।